लोगोफोर नै दिनैनि ब्लगा जाहैबाय दुब्लियाव माइ रोगानाय स' नोंथांमोनहा आंनि माइ रोगानायखौ नायलांबाय थानो हासिगोन। लेट्स गो। सान्दुं नाङैनि आरोना लोगोफोर आं दा रोगानोसै लोगोफोर नायलांबाय थादो। मोननायखौ लानोसै लोगोफोर रानथेंथेंखाय बारा दिखोनो हाया लोगोफोर। गासै 500 दं लोगोफोर आरो हरैजाय दंबावो लामैनो रोगाबावनांगौ। हेलौ लोगोफोर नै माइ रोगानो थांफिनलायबाय माने ओंखाम जाखाना फैबाय आरो आङो दा रोगानो थांफिनबावबाय बुरजा दंबावो नालाय माखासेयाव। मानो होनबा बाबामोनहाबो रोगाखांखाबायमोन माखासे स' आं एसेल' रोगाफैनो मोनबाय आरो लोगोफोर। नोंथांमोननो बारा गोबाव देखायनो हानाय नंला लोगोफोर। एसेनोसै लोगोफोर बाय।